खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि गवर्नमेंट CTE कक्राझार प्री बैसागु ऑर्गेनाइजिंग कमिटिया खुंगा 3थि आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बोसोरनि आगु बोथोरा फैनायनि सिगां प्री बैसागु एबा आगु रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो कक्राझार फोरोंगिरि सोलोंथाइ सोरखारि फरायसालिमायावबो आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों। नंगौ, कक्राझार सहरनि कक्राझार फोरोंगिरि सोलोंथाइ सोरखारि फरायसालिमायाव गवर्नमेंट CTE कक्राझार प्री बैसागु ऑर्गेनाइजिंग कमिटिनि बानजायनायाव दिनै खुंगा 3थि आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों। 3थि आगु रंजालि बैसागु फोरबो हाबाफारियाव हाबाफारि बायदियै गाहाय हाबग्रा लांगोनाखौ लोकसभानि MP जयन्त बसुमतारी बिथाङा बेखेवना होयो आरो कक्राझार फोरोंगिरि सोलोंथाइ सोरखारि फरायसालिमा आरो गवर्नमेंट CTE कक्राझार प्री बैसागु ऑर्गेनाइजिंग कमिटिनि फिरफिलाखौ बिरहोयो। लोगोसे बे हाबाफारियाव कक्राझार फोरोंगिरि सोलोंथाइ सोरखारि फरायसालिमायाव गोरायुं डॉक्टर गोपाल कृष्ण भारतीजों लोगोसे फोरोंगिरिफोरा बाहागो लायो। गिबियावनो रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायजों लोगोसे आंनि मोजां मोननाय अननाय सिबिनायखौ बयनोबो जासिहरदों। गासै जोंनि BTR ओनसोलाव थानाय आरो आसाम एबा सारा भारत आरो मुलुगाव थानाय साफ्रोमबो सुबुंफोरनो बेजों लोगोसेनो जिहेतु जों आसामाव बिहु बेखौबो फालिनाय जायो, बिहुनिबो गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ बयनोबो हरदों। दिनै जोंनि सिटि अफिस बे कक्राझाराव थानाय गभ कलेज अफ टिचार्स एजुकेशन बे इन्स्टिटिउटआव दिनैहाय 3थि खेब रंजालि बैसागु एबा प्री बैसागु बे फालिथायखौ आखायाव लादों। दिनै बायसान्सआव आङो बेयाव नुजाफैनो खाबु मोननाय जादों। आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो फैनानै मेन गेट एबा हरख्ला खेवजेननाय होननानै बुंदों बेखौ हाबाफारिखौ आंखौ मावफुंनो होनायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो नुबावबाय जे बेयाव जोंहा GI टेग गासै 27टा आइटेम बर'फोरनि जाग्रा लोंग्रा गाननाय जोमनाय दामनाय देनाय दामजुफोरखौ बिनिनो मोनसे गेट बानायदों। बेयो जोंनि मोनसे जोबोद इम्परटेन्ट मोनसे GI टेग मोननाय भारत सोरखारा जोंखौ गनायथि होनाय बे ओनसोलनि हाजों सोमोन्दो थानाय बे ओनसोलनि बारहावाजों मिथिंगाजों सोमोन्दो थानाय बे मोनसे जोबोद गोनां मोनसे भारत सोरखारा गनायथि होनाय आइजें आइला दामजु आरो गानग्रा जोमग्रा जाग्रा लोंग्रा बियो आं बेखौ दिन्थिनायनि थाखाय आङो खुंफुं आफादखौ जोबोरैनो साबायखर होदों। थ' नंगौ, बैसागुआ जोंनि सुबुंजों सोमोन्दो गोनां, मिथिंगाजों सोमोन्दो गोनां, मिथिंगा आरो सुबुं आरो बिनि गेजेराव दिनैहाय नैबे BTR ओनसोलाव जोंहा कक्राझाराव बर'फ्रा मिथिस' हायै समनिफ्रायनो जोङो बैसागु फालिबोदों हारि हिसाबै। बबे जुगाव माब्लानिफ्राय फालिदों बेखौ जों मिथिनो हाया। जों बेखौल' बुंनो हायो दिनैनि थारिखआव जे मिथिंगानि फिसा हिसाबै मिथिंगायानो जोंखौ आखाइ फायखननानै हांख्रायहरो जे नैबे बोथोराव फागुन दाननि रानस्रावस्राव बारहावाजों मिथिंगाया जेरैहाय बिफां लाइफांफ्रा लन्थं थासारियाव थायो, नाथाय बारदै सिख्ला फैनाय लोगो लोगो बैसाग दान फैनाय लोगो लोगोनो बियो समायना सोमखोर महर लायो। आरो बे समायना सोमखोर महर लानायाव मानसिल' नङा, मुलुगनि गासै जिब जिबियानो मोनसे रंजाखांनाय मोनो आरो बे रंजाखांनायजोंनो जोंनि गोसो गोरबोआ मोनसे बाज्ल'खाङो आरो बेनो हयथ' गोदान बोसोर एबा बैसागु आरो बेखौनो बर'फ्रा मिथिंगानि बे थासारि बे जांसारखौनो गोदान बोसोर हिसाबै रंजानायनि फोरबो हिसाबै जों फालिदों। आरो आबादजों सोमोन्दो गोनां बियो। सुबुं माहारिया बर' हारिया नोङो आबाद मावनानै थांनानै थाग्रा। थ' आबाद जागायनायनि सिगां मैखोम मोनसे हाबा मावनायनि सिगां मोनसे रंजानाय फोरबो बियो आरो बे रंजानायाव जों सुबुं माहारि हिसाबै गोसोनि खोथा फोरमायनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि मोनसे गावनि गोसोनि साननाय गावनि एडाल्ट्रेसनखौ फोरमायनायनि मोनसे थासारिबो बियो। बिनिखायनो बे समायना मोनसे थासारिखौ दिनैहाय जोंनि नैबे इन्स्टिटिउटनिफ्राय जिफोर फालिबोदों थांनाय बोसोरनि सिगांनिफ्राय आरो बेखौ जोङो जुग जुग जाहाथे फालिलांबाय थानो हाथों बेखौनो मिजिं खालामदों। बेजों जोंनि
मावनाय दांनाय आसार आखु जोंनि सोदोमस्रि बे गासिबो निस्सय बेरखाङो। भारत सोरखारा दिनैहाय जोंनि आर'नाइ, इन्दि जि, दख'ना, फास्रा, जोमग्रा बेजों लोगोसेयैनो मा होनो जाग्रा लोंग्रानि गेजेराव जोंहा नाफाम थाबाय, मैगं हिसाबै जोंहा दुन्दिया, गंगार दुन्दिया बा मगर दुन्दियाबो होननानै बुङो। बेनिफ्राय नोङो खेरादाफिनि बे थाबाय, जौ गोरान, जौ बिदै बेबो थाबाय। दा गासै 27टा आइटेम दामग्रा देग्रा बा दामजुनि गेजेराव खाम, जथा, सेरजा, सिफुं आरो गंगोना, जाय गंगोनाखौ जोङो खोमानानै लाबायोमोन बेखौ दिनै जों GI टेग खालामनानै बेखौ मोनबोफिननो हादों। बे गोजोर खालामनायनि मोनफा मोनफा बेफोर हाबाफारि, बिनि थाखायनो बाख्नायनांगोन। आरो हारि हिसाबै नायोबा जोङो बिराद मोनसे साइन्टिफिक हारि होननानैनो जों बुंनानै लानो हायो। मानोना इरिगेसन सिस्टेमा सुबुं सोदोमस्रियाव माब्लानिफ्राय फैखो बे आलादा बाथ्रा, खिन्थु बर' हारि हिसाबै इरिगेसन सिस्टेमा जोंनाव दंमोन, दंखायो। बिनिफ्राय नोङो फाइनान्सनि इक'नमिक जे हाबाफारिफोर मोनफ्रोमबो जोंनि गामिफ्राव सुबाफ्राव रांखान्थिखौ बोरैहाय फेहेरनांगौ, लन सिस्टेम माने बेंकिं सिस्टेमा जोंनाव दंखायोमोन, बिदि जों बुंनो हायो। बेनिफ्राय मेडिसिन, जायखौ दिनैहाय मेडिकेल बा हेल्थ साइन्स होनदों, बे बुस्थुआबो जोंनाव दंखायोमोन। बे मोनसे समायना रमायना मोनसे सावगारिफ्रा दिनै बेरखांफैदों। आरो बर'फ्रा मोनसे एन्टिबाय'टिक होननानै आं साननानै लायो। गोखा गोखै जानाया बोसोरनि मोनसे जागायजेननायाव बे एन्टिबाय'टिक बियो। बे गोखा गोखैया हयथ' दिनैनि थारिखाव सिगांनि जोंनि जायफ्रा आयुर्वेदिकजों सोमोन्दो दंमोन हारि हिसाबै बबे गोखा बबे गोखैखौ जानांगौमोन बे हयथ' डिस्टिंक्टमोन खोमा, खिन्थु दिनै समनि बाग्लायनायाव जायखिया गोखै जाबानो जाबाय, जायखिया गोखा जाबानो जाबाय। खिन्थु बे गोखा गोखैया आंनि बायदिब्ला मोनसे एन्टिबाय'टिक। आरो बे एन्टिबाय'टिकआ जोंनि बेमार जानो हायैनि थाखाय होबथानायनि मोनसे लामा बियो। दा बेफोर मोनसे साइन्टिफिक मोनसे बिजिरसंनायनि गोनांथि दङ। दिनै हयथ' बेखौ थार ओंथियाव बिजिरसंनाय निस्सय जायाखै, आरो इयुनाव फैबाय थानाय समाव बे निस्सय जागोन। बे बैसागुजों गोबां जिनिसानो सोमोन्दो दङ, आरो आं बेनिखायनो दिनै फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेखौ जोंहा लांबाय थानांगौ। नैबे इनस्टिटिउटनि जोंनि ट्रेइनिसफ्रा बेखौ जुग जुग बोसोरसिम लांबाय थानो हागोन, बेखौनो मिजिं खालामदों। बियो मोनसेया जाहैबाय बयखौबो बैसागु फोरबोआव रंजाहोनाय बा बयखौबो इनभल्भ खालामनाय, आरो जायफ्रा इनभल्भमेन्टआव फैयाखै बिसोरखौबो रंजानायखौ नुहोनायनिबो मोनसे बे बिजोंबो होनजायो। गुबुन मोनसेया जाहैबाय बांद्रायै ग्रुप ग्रुप थांबाय थायोब्ला हयथ'बा दखानदारफ्रा हाथाय बाजाराव हयथ' एसे उसुबिदाबो मोनो। बिनिखायनो मोनसे समाव बेबायदि लामा सामा मोसानाय लोंनाय जानायजों जाला बुरु जानायखौ नुनानै नोङो जौस्राङाव लानानै फैदों, डिसिप्लिनाव फैथों होननानै। फैयै फैयै मोनसे समाव जौस्राङाव लाबोनायाबो मा जाबाय, गामिनि जोंनि हाजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरनि जे रंजानाय, बे रंजानाया गैया जाबाय। देमसि मोसानाया बाव स्टेजाव लाबोनानै बेबो गैया जाहैबाय। बे मोनसे जोंनि थाखाय देमसि मोसानायाबो जोंनि बैसागुनि जोंनि एंगारहायै हारिमुनि पार्टमोन, बेखौ जों फोथैनानै लाबाय। बिनिफ्राय उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सानखांबाय जे स्टेजाव जोङो लांबाय थायोब्ला थार गुबै ओंथियाव जोंनि बैसागु फालिनाय रंजानाय हारिमु लाखिनाया जानाय नङा। बेनिखायनो लांदां बैसागु एबा गेवलां बैसागु फालिनाय जाबाय, जायजों समाजनि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफ्रा रंजानायनि खाबु मोनो, हारिमुखौ दिन्थिनायनि खाबु मोनो। आरो बेजों गावनि जिखि हारोंथाइ, मोसानायाव एक्सपार्ट, दामनायाव एक्सपार्ट, खननायाव माबा मोनसे एक्सपार्टाइज दङ, बेखौ श' खालामनो हायो। आरो बेजों बयखौबो गोसो गोरबोआव फोनांनो हायो आरो इनभल्भमेन्टआव लाबोनो हायो। स्टेजाव लांनाय लोगो लोगोनो माखासे आथुमसे मानसिफोरनिल' रंजानायनि जायगा जायोमोन। बेखायनो गासैखौबो एंगारजोबनो हाया, खिन्थु डिसिप्लिनाव लांनांगौबा माखासेखौ एसे सोदांनांगौबो थाबाय। खिन्थु माने बेसिक बुस्थुआ बे जिनिसा थानांगोन। बेखायनो हारिमु आफादा जेखौ बुंनो हयथ' मोजांखौनो नुनानै बुंदों। बेयाव जोंहा बर' समाजा बेखायनो बिनि हेंथायै हयथ' जोङो जेबो सानफिनलायनो नाङा, आं बेखौल' खावलायदों।
जोङो क'क्राझार गभट सिटि बिएड कलेजआ दिनै जों थामथि खेब जाबाय। दा बे हिसाबैनो जोङोहाय बे बिएड कलेजनिफ्राय जे बर'नि क'क्राझार होनोबा बर'नि उथुमै होननानै बयबो मिथिगौ। बे हिसाबैनो जोङो बिएड कलेजाव गाजा गोमजा जाहाथे आगु बैसागुखौ खुंनो हायो। जे जोंनि गासैबो ट्रेनिस्टफ्रा जिहेथु क'क्राझारनि नंजोबा, गोबां जायगानिफ्राय फैनाय बाहाय बिथांमोना गावनि न'आव, गावनि गामियाव, गावनि बिसि फिसाखौ लानानै जिहेथु गामियाव रंजानाय फोरबो जायो। बे हिसाबैनो जों बे कलेजाव जयैनो जिहेथु बैसागु फोरबोखौ फालियोब्ला जों खनसे रंजानो हायो नामा? जों बर'फोरा आगुनिफ्रायनो बैसागु फोरबोखौ फालिबोबाय थायो। बे हिसाबैनो जोङो दिनैहाय गभ सिटि बे कलेजाव बिएड कलेजाव जोङो मोजाङैनो फालिनो लादों। आरो बर'हा CTE मोननाय मोनसे हारि, आरो बे हारि हिसाबै जोङोहाय CTE मोनसे गेट खालामदों। जाहाथे जोङो जाय CTE गेट माने मोनबाय, जोंनि गानग्रा जोमग्राफोरखौ, लोंनाय जानायफोरखौ जाहाथे जोंनि बर'फोरा बेखौ लानानै गेरेमसायै रायजो जालांबाय थानो हायो। इयुनाव बर' माहारि एबा गावनि हारिखौ आबुङै सिनायथि होलांबाय थानो हायो। बे मिजिं एबा ओंथिजों जोङो बे गेटखौ बानायनाय जादों। आरो मेन गेटखौ जोंहा मानगोनां लरेन्स इस्लारि सारा बेखेवफैनांगौमोन। आरो बेनि माने गोनांथार खामानि जानायखाय बिथांनि माने अनगायै जोंनिनो मानगोनां MP माने सार जयन्त बसुमतारी सारा जोंनि गेजेराव फैनानै मेन गेटखौ बेखेवनानै होफैबाय। जोङो बिराद गौरब। बे खुंनायाव जोङो बाख्नायनांगोन मानगोनां BTRनि चिफ प्रमद बर' सारा जोंखौ नोजोर होहरबाय थादों आरो गाहामैनो खुंनो बिथोन हरदों। मानगोनां MLA लरेन्स इस्लारि सारा जोंखौ थुलुंगा हरबाय थादों बिएड कलेजनिफ्राय मोजाङै गाजा गोमजाङैनो खुंफुंनानै हरनो थाखाय। बिनिखायनो आं स्पेसियेलि धन्यबाद खालामो मानगोनां प्रमद बर' सार आरो मानगोनां लरेन्स इस्लारि सार। आरो जोंनो बे खुंफुंनायाव जायफ्रा मदद होबाय, जोंनो एसे खेन्दा हरबाय, बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावहरो। जोङोहाय फुंनि समाव माने ब्रेकफास्ट हिसाबैनो जोङो हेभि मोनसे गोखा गोखै हाबाफारि लादों। आरो 2 बाजिनिफ्राय जोङो आबुं जानाय जों हाबाफारि लादों। दा जोङो बे जे आयदा बा बे मोनसे जोंनिनो हारिनि पार्ट बा बाहागो, बेयो गोखा गोखै जानाया। बाहाय गासैबो मैगं थाइगं, गोखा गोखै गोबां रोखोमनि मैगंफोरखौ ज' खालामनानै संनानै जानाय जायो। आरो जोङो फोथायो, गोदोनिफ्रायनो फोथायबोदों, बेबायदि जायोब्ला जोंनि देहायाबो राफोद आरो गोरा जायो आरो आबुं मोनसे जिउ लानानै जोंनि संसार जानाय फारसे आवगायलांबाय थानो हायो होननानै जों मिजिंथिनानै लादों। Pree Bwisagu যেটো উদযাপন কৰা হ'ল, এইটো আমাৰ গভ চিটি কোকৰাঝাৰত হ'ল যেনিবা। ইয়াতে আমাৰ ডিফাৰেণ্ট কমিউনিটিজৰ মানে ট্ৰেনিংছবিলাক আছে। আমি ভাবোঁ যে আদাৰ কমিউনিটিজ উইল বি অলছ' দ্য পাৰ্ট অফ দ্য বৈশাগু প্ৰগ্ৰাম। আৰু আমাৰ প্ৰগ্ৰামটো এইটো জয়ফুল মেনাৰতে আৰু ডিচিপ্লিন মেনাৰতে কমপ্লিট হ'ব, এইটো মোৰ বিশ্বাস। থেংক ইউ। আৰু কি মেছেজ দিব আমাৰ মেছেজ এইটোৱে হ'ব যে গতিকে এইটো আৰম্ভণি হ'ল, এইটো জানো কণ্টিনিউশ্যনত প্ৰচেছত থাকে। গতিকে আমাৰ যিটো যে ডিফাৰেণ্ট টাইপৰ যে একচুৱেলি কমিউনিটি আহে ডিফাৰেণ্ট টাইপৰ, সিহঁতৰ মাজত এটা ফেলো ফিলিংছ জানো ডেভেলপ হৈ থাকে। তেওঁৰ ভিতৰতে যিটো ভাতৃত্বৰ ভাৱনা, এইটো জানে সবল হয়। এইটোৱে মোৰ আশা কামনা কৰিছে। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमार्जेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टेल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलजी, यूरोलजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं।
लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्शन्स, गल ब्लाडार स्टन, किडनी स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।